Hello everyone, welcome back to my channels or good morning. So दिनै आंनि shooting दङ music album नि थाखाय दिनै shoot दङ. So बेखौनो नोंथांमोनजों share खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों. जुदि नोंथांमोना जुदि interested बा so नायलांबाय थादो. चलो So दायो जोङो बुरजा होग्रोबाय केमेराफोरखौ shoot लानायनि सिगां जाहाथे shootingआ मोजाङै मोजां जाथों बेखायनो जोङो बुरजा होबाय. Misalnya zafunti. So dayo जोङो locationआव मोनफैबाय. First locationआनो जाहैबाय जिमनि जिमाव shoot दङ. Khawai. Kaya, malah pasang masing terus. Duduk. ओरैबादि सान्दुंना आंनिया बिगुर मा होनो गलायलायसिगोन ना गोरान बायदि आं नायनोनो हायाखै ओमफ्राय नैबे आदा मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय बैथिं नों मा बेदर जाखो ओमफ्राय
Du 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 babu du du. So दायो next costume जाबाय नैबे white ओंखाम जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दायो लकेशनाव थांसै next लकेशनाव ओरैबायदि गरम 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 केन लागसे केन लागसे र' माबा बुंनो नागिरदोंमोन मा नाम आगैमोन नोंना? हा? बसन्ती बसन्ती बा नोंनालाय? द'दे मोसाहारि बा मालाय मा क्लासाव फरायो? थाखो 4 ओमफ्राय नोंलाय? नोंबो एखे न'आलाय अबेथिं? ओइथिं दायो जों शुट लागासिनो ओइथिं स' बेयाव शुटिंआ जोबखांबाय दायो नेक्स्ट लकेशन बिराद मेंबाय मेंखांबाय बिराद मेंबाय नै गरम बोथोराव शुटिं लानायथ' रायन' लिपसिं स' दायो लास्ट शुट रायन'आव ओरैबादि मेंबाय मेकआप सोलिगासिनो Hei, pada be style sih. Bunga. Bunga doङो वेदाव मानसि स' फाइनलि दिनैनि शुटआ जोब्बाय ओरैबायदि मेंबाय आंनो एक्टिं खालाम आंनो गारि सलाय मासिदि खस्थ' ना स' दिनै फार्स्ट डेमोन शुटआ ओमफ्राय बिनि उनाव गाबोन दङ सानसेबाव बिराद मेंबाय आरो न'आव थांसै डाइरेक्ट उन्दुहैनोसै आरो गाबोन सिखारदोलाय फुङावनो स' बाय बाय गुड नाइट